थांनाय 2000 सननि 19 जानुवारि खालि बे सराइबिल ओनसोलनि नैबे हाग्रा जिङाव जोंनि बे ओनसोलनि माखासे सिक्कानि पके जायफ्रा सांग्रां बै समनि समाजकर्मि दैदेनगिरि बिथांमोन दंमोन आरो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि सहजगाव बेवहाय गायसनजानाय जादों। आरो 2020 सननिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै 2025 जाबाय, जिहेथु बे हिसाबै बे कलेजनि आयुआ 25 बोसोर दिनै कमप्लिट जाबाय। बेखायनो दिनै बिथांमोनहा नैबे जमदुवार कलेजनि कम्पाउन्डनि सिङावनो दिनै बिथांमोनहा बे सिलभार जुबलि प्रग्रामखौ गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों खुंनो लादों। दा बेवहाय ओनसोलनि गासैबो बे कलेजखौ जायफ्रा गोदो गायसननाय हाबाफारियाव लोब्बा दंमोन, ओनसोलनि साननो हनो गोरों समाजकर्मि दल संगठन खालामबोनाय गासैबो बेक्तिफ्रा दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। जोंनि मोनसे समनि EM आथिखालनि गसाइगाव जिल्ला कमिटि BPF नि आफादगिरि आदा सभाराम बसुमतारियाबो दङ। ओनसोलनि सासे समाजकर्मि गोख्रों बे ओनसोलखौ दैदेनबोनाय जोंहा आदा जगत दिपेन नार्जारि बिथाङाबो दं आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि फंबायाबो गावनि फरायसा आफादनि मावथि लोगोफोरखौ लानानै बेवहाय बाहागो लाफैदों। आंखौबो बेवहाय दिनैनि हाबाफारिनि सासे गाहाय आलासि हिसाबै बिथांमोना हांख्रायनाय लेखा आं बेहाय बाहागो लाफैदों आरो बेयाव बाहागो लाफैनायनि गेजेरजों आङो जमदुवार सेनियर सेकेन्डारि स्कुलनि जे गासैबो थासारि सोरगिदिं माखासे माने बिथिंखौ नोजोर होनानै थारैनो जोबोद मोजां मोनदों। आरो नैबे हाग्रा ओनसोलाव थानाय जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलाव सिक्कानि मोनसे जौगाखांनायखौ लाबोनो थाखाय जे मोनसे बिप्लब हिसाबै बे समाव साननानै ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि दैदेनगिरिफोरनि हेफाजाबाव बेवहाय जे बे कलेजखौ गायसननो आखायाव लादोंमोन, बे थारैनो मोनसे गेबें आरो मोनसे माने गनायजाथाव थांखिमोन। बेजोंनो दिनै बेवहाय कलेज गायसननायनि उनाव जोंनि बे ओनसोलनि जोंनि गारजेनफ्रा बिमा बिफाफ्रा गाव गावनि फिसा फिसौफोरखौ गथ'फोरखौ फरायसाफोरखौ बे कलेजाव फोरोंनायनि जे मोनसे खाबुखौ मोनदों। जेरै 25 बोसोराव बे जमदुवार सिनियर सेकेन्डारि स्कुल अर्थात जमदुवार कलेजआ गोबां जोंनि माखासे मोजां मोजां फरायसाफोर बेनिफ्राय जोनोम होनानै बिथांमोनहा साफा साफा मोजां मोजां सुबुं हिसाबै दिनै सोरजिनो हादों। जमदुवार कलेजनि बे ओनसोलाव जे अबदान जे मोनसे रल बे थारैनो बाख्नाय जाथाव। खाथि खालायाव जोंहा गसाइगावनि बादै क'क्राझारनि बादै जिहेथु गुबुनारि कलेज गैया, बे ओनसोलाव जोंनि बिसेसकरि बर', राभा, सान्थाल, नेपालि बेबायदि माखासे हारि माहारिनि मानसिफ्रा बांसिनै रायजो जादों। खाथियाव आरो एसे गोजानाव थांब्ला जोङो बेंगलि कमिउनिटिनि मानसि, मुस्लिम कमिउनिटिनि मानसिफोर दङ, बिथांमोनहाबो बे कलेजाव फैयो। दा बेवहाय जायफोर दिनै फरायसाफोर दं खुब मोनसे सान्थि परिबेसाव फोरोंगिरिफोरनि बयनिबो गाहाम मोनसे अनसायनाय गाहाम मोनसे दिथायाव थानानै बिथांमोनहा फरायनाय लिरनायखौ खालामबाय थादों। बे कलेजनि गासैबो फोरोंगिरिफ्रा गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां जारला जन्थ्रनानि गेजेरजों बिथांमोनहा बेवहाय दिनैहाय जोंनि फरायसाफोरखौ फोरोंगासिनो दं, कलेजखौ हमथागासिनो दं आरो फोरोंगिरि हिसाबै जेखिनि मावनांगौ दं फोरोंगिरिनि दायथ' कर्तव्य बिथांमोनहा मोजाङै पालन खालामदों। बे कलेजखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय माखासे हाबाफारि लानानै दं। आसाम गभर्नमेन्टनाव 10था कलेजजों लोगोसे जमदुवार कलेजाबो दंफायो, खिन्थु दासिमहालागै बेखौ SOPD आव सोनानै बेनि बेनिफिटखौ होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनाव जे मोनसे केबिनेटआव एप्रुभाल लानांगौ दंमोन बे दासिमबो जानाय जायाखै। बेखौ आङो आसाम गभर्नमेन्टनि जोंनिनो गाहाय माने चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायनानै एडुकेसननि सासे EM जाबाय जिहेथु बे जमदुवार कलेजनि प्रभिन्सियेलाइजनि आद्रा थानाय माखासे प्रसेसखौ थाबैनो मावफुंनो थाखाय आं आखायाव लागोन। आसामनि मुख्य मन्त्रि बिथांजों रायलायगोन। बेनि उनाव जोंहा जमदुवार कलेजखौ मोनसे कलेज प्रभिन्सियेलाइजेसन एक्टनि आन्दाराव लाबोनांगौनि थाखाय जों स्पेसियेल मोनसे कनसिडारेसनाव ट्राइबेल एरिया एडुकेसन डेभेलपमेन्टनि मोनसे बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे आसाम गभर्नमेन्टआ बेवहाय मोनसे स्पेसियेल एक्टनि गेजेरजों जमदुवार कलेजजों लोगोसे 10था कलेज आरो जेसेबां कलेजफोर दं बे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जाहाथे बेबस्था लायो। बेनि थाखाय थाबैनो आं आसाम गभर्नमेन्टजों सावरायगोन। आङो दा जोंनि अफिसारफोरनिफ्राय ब्रिफिं लागासिनो दं, बबे कलेजनि अबस्था माबायदि, बबे high school, M E school, L P स्कुलनि अबस्था माबायदि, प्रभिन्सियेलाइज जानांगौनि जोंहा नाम्बार्स अफ स्कुल्सफ्रा बेसेबां दं, गासैबो दबाव जोंहा टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ दं। बेफोर गासैखौबो नोजोर होनानै आं दा अफिसारफोरजों सावरायगासिनो दं। जिखि जाया लासै लासै जोङो बे बेसेबांबा जेंना जेंगोनाजों बुंफबनाय सोलोंथाइ बिफाननि कलेज स्कुलफोरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जोंनो एसे सम लागोन आरो बेनि थाखाय हाबाफारि लागोन। आं मोनफ्रोमबो दल संगठन, फोरोंगिरि, फरायसा आफादफोर गासैखौबो खावलायगोन बिथांमोनहा जाहाथे सरकारखौ मदद होयो। बेफोर जेंनाफोरखौ बोस्रांनाय, प्रभिन्सियेलाइज खालामनाय, टिचार एपइन्टमेन्ट, एडभार्टाइजमेन्ट अफ माने मा होनो बेखौ प्रसेस अफ एपइन्टमेन्ट गासैखौबो मावफुंनायनि थाखाय जोंनो मोनसे टाइम पिरियड नांगोन आरो दल संगठनफ्रा जोंखौ सहाय खालामनांगोन। बेखिनिखौ आं खावलायहरबाय। बे बिथिंखौ नोजोर होनानै आं खुब सिरियासै लादों आरो by December, by the end of December जेरैखि जाया टेट क्वालिफाइड जायफोर जोंनि जेनुइन स्टुडेन्ट माबाफोर दङ, केन्डिडेटफोर दं, बिथांमोननि एपइन्टमेन्टखौ जोङो जेरैखि जाया कमप्लिट खालामगोन। जायफ्रा क्वालिफाइड, जायफ्रा कमप्लिट क्राइटेरियाफोरखौ फुलफिल खालामनानै दं, बे फुलफिल खालामजोबनाय गासैबो केन्डिडेटखौ जोङो डिसेम्बरनि गेजेराव एपइन्टमेन्ट होनानै कमप्लिट खालामनायनि मोनसे माने मोनसे एसेसमेन्ट खालामदों, मोनसे माने मा होनो परिकल्पनाजों जों दा खामानि मावनो जों स्टार्ट खालामदों। बेनि थाखाय थाबैनो मोनसे स्क्रुटिनि कमिटि बानायनानै सोरनि माबायदि कन्डिसन क्राइटेरिया दङ बेफोरखौ नायनो थाखाय आङो मोनसे कमिटि बानायगोन आरो बे कमिटिनि रिपर्ट मथे जोङो डिसेम्बरनि गेजेराव बे टेट पास जानाय केन्डिडेटफोरखौ एपइन्टमेन्टखौ होजोबनो थाखाय सेस्था खालामगोन।